खुलुमबाय लोगोफोर आंनि बर' मिक्स कार्टुन चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनाव थुनानै लोगोफोर अलावबो शेयार खालामना लोगोफोर मानोना आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन लोगोफोर दिनै माथो मेट्रिक रिजाल्टनि डेटनो आंनाबा फिसालाया पास जाखोना फेल जाखोलै पास जाबाथ' खिनांसिगोनलै आङो थाखाया गलांसिगोन आरो बाइक बायना होनायाव हे भगबान फेल जाबा हामगौलै थाखा बासायनायनि हे बिदिजोंबो जानाय नङालै मान सनमाना सेस थांबाबो जाला जागोनलै आहा पास जानांगोनलै खिन्थु पास जानांगोन नाथाय हयले थाखाया हयले एबार गलांजोबसिगोन आरो आंना है जारला जाबायनालै मा नांनायनि बुंना लाफ्लांगारखो आंबो मेट्रिक पास जाबा बाइक होगोन होनना बुंनानै बिराद खिनानै लानाय बायदि मोनबायलां है सर्बनासलै माइरि है बेथ' पास जाबा बिमा थारसिगोनलै बोरैबाबा होनो हाबावाबा आंखौसो लागायबावगोन बियो फाग्ला गोनांखा ओरैबा गथ'आनो आरो बाइकआबो माबा खिथु गोजौ बाइक नङाबानो सालायबावानो थैखाबायलां माबायदि खिथु गोजौ बाइक बेबा जिबनावनो नुफेरबावाखैसो आं बेबायदि खिथु गोजौ बाइकखौ सयथिबो आच्छा बाइकआबो खिथु गोजौ बाइक थालायलायो नालै बेफोरबायदि बाइकखौ जों सालायनो मोननायमोनब्ला गोदोहाय माधुरि दीक्षितमोन बायदि करिश्मा कट्रिना कापुरमोन बायदि एक्ट्रेसफ्रानो बाथाबनानै अरथारलायबावगौसोमोन जोंनियाव हाय हाय जोंसो बिफानाव गोदोहाय बेबायदि बिनो रोंनाय जानायमोनब्ला खम उरायदाव बाइकआव सिथाबलायनाय सिख्लानानै बेरायथारगौमोनलां थै मा सानोब्रा आंबो थैखागोनसोलै सयथिबो सेंग्रा गोरलैसो जासिनो लुगैबाय आंबो माथो गोदोहाय जोंना आफायाबो जौ फाननानैसो जायोमोन नालाय ब्रा बेखायनो उन्दै समाव बाइक सालायनो लुगैबाबो बाइकखौनो गंसेबो दांफेरनो मोनाखै सालायफेरनो मोनाखै बेखायनो हिनजावखौबो खुरिया फारियाखौसो मोनदों आहा दा बेखायनो फिसालायाबो फाग्ला अरनाय गोनांसो जाबाय आच्छा रिजाल्टआ मोजां जामारखो ना गाज्रि जामारखोलै सोंहरनायनि र' बेथा ओरै फैनाय खाथियाव ओंखारबा हा मा जालायखोब्रा बोरै फाग्लायालाय ओरै फै होनदोंलै गोख्रै फैदों नै आंनि खाथियाव फै है थांगौ र' मा जाखो मा रोनावबाय थायामोन है सालासुवार खाथियाव फै नैबाव जिरायफै नैबाव टेबोलाव जिराय हे फाग्लाया मा मिनिस्लु जाबाय थाखोलै बियो आच्छा रिजाल्टआ मोजां जामारबायगोनदांलै हे खिमारसिगोन दा आंनि थाखाया सेस बरबाद जासिगोन ओरैनो दैयावसो थांसिगोन बाल थोद बोरै फाग्ला मा लेंहरामोन माबा सिरिसो थाबाय फाग्लाया आयु इमान दं नोंहा इमान दं बिफानि सायाव बिदि रायलायनो आफा मानो लेंहरामोन आंखौलाय मा बार बुङा मानो ओइ बेथा नोंनाथ' दिनै रिजाल्ट मोनबायलै नोंहा खबर दंना गैया नोंनि रिजाल्टनि सायाव आयै मा होनानै थगायबावनांगौ जाखोलै आङो थैबाय रिजाल्टआथ' गाज्रिसोलै आंना मा होनानै थगायबावनांगौ जाखोलै आंबा दिनैहाय रायजाखासिगोनलां माइरि ओइ बेथा मा जाखो माबा सिरिनो रिजाल्टआ मारैहा बेथा आफा रिजाल्टआ हयले माबा मा होनदों माबाया माबा मास्टारा आंनिखौ ओरैसो होनहरदोंलै माबा मा होनो मास्टारा आंनि पेपारखौ नायनोनो मोनाखैनो रिजाल्टआ आंना बोसोरसेनि उनावसो मोनगोननो आंनिखौ बिदिसो होननानै बुंहरदों दहाय होद नंमारगौना नंमाराब्रा होद नंगौलै आफा नंगौब्रा नंमारगौना है मास्टारानो खोन्थाहरदोंबा नेक्स्ट इयारावसो आंनि रिजाल्टआ ओंखारगोननो पेपारखौबो नेक्स्ट इयारावसो नायगोननो दा मोनथ'वानोलै आफा आंनि रिजाल्टखौ हाब होनबाथ' खबरा बरिया मोजांलै है बरिया मोजां जाखाबाय बाइक होनो गसिगोन थाखाया हयले बासायसिगोन आरोखि बे बोसोराव खालमासियै माबा मोनसे जागोन बे हौ फाग्ला बोराया माबा खुसिसो मोनदों फाग्लाया थैबायलै है मोनथिखोना माखोब्रा आंनि रिजाल्टखौलाय बेलाय फाग्ला बोराया सिं बिराद मिनिगासिनो बियो साला बेथा माबा नोंहाथ' बाइकखौ बे बोसोराव मोननाय नंलालै अब्लालाय रिजाल्टआबोथ' ओंखारासैना नेक्स्ट इयारावसो ओंखारगोन नोंना बे बोसोराव नोङो बाइकखौ बोरै मोनबावनांगौलै दाना है आफा नेनानै थागोनब्रा आङो जाम्बा गुड बेथा बोसोरनै बोसोरथामबाबो नेनानैल' थाबाय था फेलल' जानाङालै फेलल' जाथारनाङा एगजामाव आफा जायालै आं जाया थोर जावलिया थगायजाबाय नोङो आदुवा फिसालाजोंनो जाम्बा खिजानाय थगायजाबाय नोङो माबा थगायदोंसो आंखौ मा होनानै थगायखोलै बे आंखौ खिजानाया रिजाल्टआ फेलसो नोंसाला आखल मोजांना हा फेल जाबाय थै बाद दे साला फेल जानायानो मोजां जादोंलै गोसो सिङाव बिराद खुसिसो आङो हिसाबाव साला बाइक होनो गमारसिगोन आरो है बिराद खुसिलां सयथि मा जाबावनांगौलै बेथा माथो फेलसो खोनाबाय आङो नोंखौ
साला खि जानाया ओंखायसो मास्टारा आंनि पेपारखौ बोसोरसेनि उनावसो नायगोन दानो चेकिं खालामथ'वानो होननानै खोन्थालायबावदों बियो आफा माबा आं बावदोंलै दुर साला सुवार बाइक बायना होगोन होनना बुंसेयावबाबो रिजाल्टखौ गाज्रि खालामबाय नोङो बेथा हा दाना बाइकखौ बै मोनबावनांगौलै बेथा नोङो दाना बाइकनि सिमाङा गैला बिबाव नों बेथा बाइकखौ आंनाव रिजाल्टआ गाज्रिबा आं होआ होनखादोंमोन ना नोंना सिमाङा गैला बाय फाग्ला बोराया आं फेल जानायखौ बिराद खुसिसो मोनदों माथो रायलायलायबावाखैसो खालि बाइकनि खोथाल' होनलायबावदों र' साला बेखौ आइ बेथा मानो फेल जानाय हा गोख्रै खोन्थालाय दे मा लिरनानै फैया नोंलाय एग्जामावलाय फाय आफा आङो इमान फरायदों गासिबो खाथाखौनो बुंजासे फरायदों आङो ओमफ्राय हरनि 2टा 3टा 4टासिम फरायबावदों आङो ओमफ्राय सिखारना फुङाव 5टायावनो ओमफ्राय 8टायावनो एग्जाम लिरनो थांदों आङो आं फेल जायामोनथ' आफा फेल जायामोन आङो बिदि हा माबोरैथो फेल जाया हा इमान फरायदोंबालाय हा आफा माबा बिराद फरायनो थांदोंमोनलां लामा थाबायनाय मथे मोखासथ' लालांलायबावदोंसो आङो लेखा बोलानो नायलांलायबावदोंसो अब्लालाय बोरैथो फेल जाखो नोंलाय माबालै आफा गावहानो आं बाइक बिबाबो होआसै नालाय दाना एग्जामाव थांनायाव बिराद थाबायै फरायलांबायना आङो दाना टाइमानो लस थांजोब्बाय बिदि फरायनायाव ओमफ्राय दाना एग्जामानो जा गलायलांबायसो जानानै जोबहां जाबासो स्कुलावनो सहैबाय आङो ओमफ्राय दाना कुइसनखौबो लिरस्लाबनो मोनासै आफा बेयावनो फेल जाबाय होद नंगौना नङालै नंगौलै आफा नंगौ नों बाइकखौ आंनो सिगाङाव बायनानै होग्रोनायमोनब्ला आङो फरिखायाव थाब सहैगौमोन आरो कुइसन एन्सारफोरखौबो मोजाङै मोजां लिरनानै होबोनो हागौमोन जोबजासिम नों बाइक बायनानै होयिनि थाखायनो आङो एग्जामाव टाइमनि सिगां सहैयासै टाइमनि उनाव सहैनानै आङो लिरस्लाबनो मोनैयाव फेल जानो गोनां जाबाय आफा दाना मा जादों बिफा सिगां टाइमाव बाइक बिनायाव होखाबानो दा फिसालाया फेल जानो गोनां जानाय नङामोन बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय मोजां फिफा मोनब्ला सिगाङावनो बाइक बिनायाव बायनानै होगौमोन होद थांसैलै आंबो हामदों साला हामदों आइजों रायजादों साला हामदों थोद साला सुवार नों थाखायनो रायजाबाय नोमाजों आच्छा नोंथ' दहाय थगायथारदोंसोलै बेथा नङा दे नङा माला हरनि 1टा 2टासिम फरायफेरालै नोङो थगायथारदोंना नोङो सुवार थगायजाबाय आंजों साला लेखाखौनो दांखायाखैमोन आङो एसेबो फरायखायाखैमोन आङो साला सुवारा थगायमारथारदोंसो माथो आंखौलाय बेखौनो आंखौ रायजाहोबायलै नै साला बेथा नोंनि थाखायनो रायजाबायना आङो लावथि मोनगोन नोङो र' आफा माबा नोंनाव मोनसे बाथ्रा सोंगौमोन आङो आफा मा खोथा बेलाय दे सों बाबा नों मैदेरखौ गियोना गिया हो होद मा मैदेरखौ गिलाबायनांगौ जाम्बानो मैदेरावनो गाखोयोसो आङो ओमफ्राय आफा सिंहखौलाय गियोना गिया नोङो गियालै आङो बेफोरखौ ओमफ्राय आफा लख्राखौलाय गियोना गिया नोंलाय गियालां बेफोरखौनो जायोसो आं मोनबा ओमफ्राय बुरखौलाय गियोना गिया नोंलाय पापा आं गियालै दा बायदियाव बुरखौ मोनबायबायबा खमलायबावगोनसो आङो बाबा नों सैमाखौलाय गियोना गिया जाम्बा सैमाखौलाय मा गिलाबायनांगौ गियालै आङो मोनब्लाथ' जाबावगोनसो आङो सैमा बेदरखौ होमब्लालाय नों जेखौबो गिया आफा आं जेखौबो गिया अब्लालाय आइखौ मानो गियोलै नोङो पापा थुर साला सुवार मा सोङोब्रा आंखौसो मिनि होलायबाय नोमाखौ आङो अनोब्रा ओमफ्राय नोमाया आंखौ रायोब्ला आं गियो आं रायबाबो बेबो गियो जाम्बालाय नोंबो देनां बिदिनो जागोन हिनजाव मोनब्ला बिसिनि खोथाखौ दाननो हायै गिग्रा जागोन रायबा जाम्बा खिफि मानो सोंबाय थादों नोंलाय बेखौलाय आंजों नांलायबा आफाया बिराद नांलायनो हायो नाथाय आइजों नांलायबा आफाया मानो बिराद सिरि थायो जाहोन दं गथ'आबो आंना आं बायदि खावसे फाग्लाथारलै माथो बिमा बिफाखौ बिराद थाल लाथारो बेलाय मोजां दे मोजांखौनो मोनदों फिसाखौ ओइ फाग्ला बोराय हब मा जाखोब्रा फाग्ला गथ'आलाय आफा आं नोंनि अनसुला फिसासोना आं नोंखौ फाग्ला बोराय बुंफ्लांदोलै बावदोंलै आफा बावदों दे जेबो नङा दे बेथा आफालै आंनो बाइक नांगौमोनलै बाइक बायना होदोब्रा मा नोंनो बाइक नांगौ बाइक होगोन होनना बुंसेयावबाबो मेट्रिकखौ फेल खालामबाय नोङो दा नों बहा बाइक मोनबावनो हा बेथा आं मोनथियालै बाबा बाइक नांगौलै आंनो बाइक नांगौ बेथा बाइकखौथ' बायनानै होनो हागोन दे ओमफ्राय थावखौलाय माजों सोनो थावखौलाय माजों सोनो आफा नोंनि फैसायालाय माथो जाखो नोंनिजों सोगोन ना दुर साला सुवार नों मा जिनिस बायना होनांगौखौनो बायनानै खुनुरुखुमसो बायनानै होयो आङो आरो नोंनि बाइक थाव सोनो गावनि गस्ला जिजोमनि दामखौबा दाबो खामायनानै लानो रोङाखै थेवबो हरदोब्रा आफा बाइक बायना होदोना आं नों जा थिनो बेखौनो मावजोबथारगोन बाइक मोनबा
नै नों बेथा मेट्रिकखौबा दासिमबो पास जायाखै नोङो साला आरो नोंनो बाइक बायनानै होनो हा बाइक मोननो लुबैदोंबा मेट्रिकखौ बिदि जावले जावले फेल खालामबाय थानाङाब्रा मोजां मथ' फरायदो फार्स्ट डिभिजन माबा माबि लाखिनांगौखौ लाखिलाजोबदो अब्लानो बाइक मोनगोन खादोंना जाम्बा दै आफा आं एक्सपिरियेन्स लानो थाखायसो जावले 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 फेल जादोंलै आं एक्सपिरियेन्स लानो थाखायसो एबार हले नेक्स्ट इयाराव एक्सपिरियेन्स मोनजोबखाबायना आङो एबार मोजां होथारगोन आङो मोजां होथारगोन थेवबो बाइकखौ होगोरदोब्रा आफा बाइक बायना होनांगौ नोंनो गोख्रै थांबा थां थांसै होनबालाय आफा ओमफ्राय बायना होमा दे साला आइ दे बाइक बिनो फैबाव दे दाहाय दाहाय फैबाव दे आइ दे बिलालै आफा बिला गोख्रै थां साला बाइक बिनो फैग्रा बे सामफ्रामबो डिस्टार्बनो